नै जाहा मैगङा मोनबायानो आरो खुमब्रादों दाउ बेदरदों ओमफ्राय इयावहा चिकेन लेग पिसबो मोनसे दोनबावदोंसो नै। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनि। मा भिडिअ लाबोदो, जाहा मासे दाउ दंमोन आरो ओमफ्राय बे दाउआ माने बिराद गोबावनिफ्रायनो आथिं लेंग्रा जाबाय थादोंमोन। बे सोरबा बुनासो हरदों ना मासो हरदों मिथिला। ओमफ्राय हारसिंनो माने टेबोल सिङावहा फैनानै थाफैदोंमोन आरो ओमफ्राय इयावहा जाहा मादारा हमनानै गोदाबाय आरो बिनिनो जानायनि ब्लग लाबोगोन आरो दिनै आङो। जेबोथ' लाबोनो गोनां गैया भिडिअ, आरो जेरावबो थांनो लागा गैथ'वा। माबाफोर थांबासो भिडिअ खालामनो हागोन। न'आवनो जुदि दाउ मासे फुथारबायबा बेखौ आङो जानायनि भिडिअ लाबोआबाथ' मालाबाबो जानोनो हाया। बेनिखायनो आं जानायनि भिडिअखौनो दिनै लाबोसिगोन आरोना नोंथांमोननिसिम। आंनि भिडिअखौ लास्टसिम नायनो दाबाव। आरो आंनि बेकग्राउन्डफोरा एसे लेथ्रा जानो हागौ, अन्नानै बेखौ स्किप खालामनानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना। बुंनोसैलाय दाउखौहाय बोरै बोरै सङो। ओमफ्राय जाहा दाउ मासे दंबावो आरो बेखौबो सोरबा गावना हरदो, लेंग्रा जाना दं, हमनो हाथ'वाखै बेखौ। बेखौबो जुदि हमनो हायोबाथाय बिनि सायावबो मोनसे भिडिअ लाबोगोन आं जानायनि नोंथांमोननिसिम। दाउ बेदरा बेनो, आंनि बिमाया गोदागासिनो दाउखौहाय। दाउआ बारा गिदिर नङा, आधा केजिनि बारगौमोन। सोरबा खुबिना हरदों, नङाबा हारसिंनो लेंग्रा जादों आरो थाबायनो हालामोन, ओंखायनो गोदानांबाय। इयाव मा मैगं दं? सिबुं मैगं दं। सिबुं मैगं बिराद जानो गोथाव मोनोनो जोंफोरा सिबुं मैगंखौहाय, ओंखायनो सायना दोनखाबाय। सिबुं मैगंबो एवगोन। आरो बिथिंहा मैथा मैगं सायना दोनबाय सान्द्रि बायलालायाव, खिरखा बायलालायाव। थास' आथिंबो दंबावोसो। सोरनो थोनो बे थास' आथिंआलाय एसेल'आलाय ना लोगोफोर। बेदरखौ साफा गोदाखांबाय। दाउ बेदरखौ खुमब्रादों संसिगोन दायो। जाहा दाउ बेदरखौ जि आराम एवना लाबाय। दा खुमब्रा होसिगोन आरो इयाव। खुमब्राखौबो सिगां बयल खालामना लाखानायसो। खुमब्राखौ सिगां बयल खालामना लाग्रोबाथाय थाब मोनो नालाय, बेनिखायनो बयल खालामनानै लाग्रोबाय आरो। ओमफ्राय दा आधा आधि दाउ बेदराबो मोनखाबायानो। नै जाहा मैगङा मोनबायानो आरो खुमब्रादों दाउ बेदरदों ओमफ्राय इयावहा चिकेन लेग पिसबो मोनसे दोनबावदोंसो नै। मोनबायानो बाय बिदि दोनबाय आरो। बिदि दोनाबा आरो बोरै जानो। खिन्थु आं जाया दै लोगोफोर बेखौहाय, आंनिया एक्सट्रा। आं मस्ला मस्लि होनाय एख' जाया, आंना रुनायसो। बे जाबाय सिबुं ओमफ्राय खांख्राइ। नै बेयोहाय आंनि आरो एक्सट्रा। आं मस्ला मस्लि होनायबो जाया, अकल थावजोंल' सेरो। हालदै होबाय, संख्रि होबाय। दायो आलु लखबनोसै आरोना इयाव। आलु लखबबाय, आराम एवनोसै। खेबनै खेबथाम खोबनानै दै होनोसै इयाव। आङो दायो आंनि मैगङाव होनो थाखाय नोरसिं बिलाइ खानो थांहांदों आरोना बारियावहाय। नोरसिं बिलाइया गोरलैयानो गैला, खाबाय थानाय जायोना, गोरलैयानो गैला आरो। दंफाङा बेनो सानफ्रोमबो खाबाय थायो नालाय, बेनिखायनो बोराय बोरायखौनो लांनांसिगोन खोमायानो मोनबाय आङो। नै सनाफोर बारा मोनासै नोरसिं बिलाइखौहाय, इसेयानो जागोन सासे मानसि जानाय आरो बेसे नांबावगौ ना। नै जि गद'बाय नोरसिं बिलाइ होबाय आरोना आङो। फुस्लांस्लां जानो हागौ आंनि मैगङा। आं साराय बायनायावसो बनायदों दै, साराय बायनायाव बनायदों। गोदोनि साराय नालाय, बेनिखायनो गारनो अननानै इयावनो सङो आरो। सारायालाय बहुद दं, खिन्थु इयावनो सङो जाहा माने आं सङो। नायनो हागोन थिगसे गदथोंसै। बयल सिम्पोल जाबासो मोजां बेमारि मानसिफोरा। ग्लब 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 गदौ होनानै रानहोनोसै। मैगङा मोनबायानो जि आरामहै
बयबो बनायनाय जायोदि मस्ला मस्लिबो होनाङा थावल' हो हालदै हो संख्रि हो नोरसिं बिलाइ हो आलु हो आरामै थेब थेब संनानै जायो गोथाव मोनबायानो बेयावसो आसलि स्वादा दं एकदम लकेल स्वाद नागा खासिया मिज'फोरनि मैगं ओंख्रि मोनबायानो नै मैगङा मोनबायानो मोननानै पुरा रेडि मस्ला मस्लि होयि थाव एसेल' सेरनानै बयल खालामनाय बिराद जाथावना नुखाबाय बेयाव फिसाजोनि दालि ओमफ्राय आन्डे खामदों दालिदों दावदैदों होना होबाय खेबसे लागिनो खेबथाम खेबब्रै हुसेल गाबबानो मोनगोन आरो फिसाजोनि थाखाय दाउआ देरनो मोनखाया दाउआ एसे देरबानो लेंग्रा जागोन नङाबा सोरबाफोर खुबिना हरगोन नङाबा सोरबाफोर जाखुमागोन बिदि ल'यावहाय आं फैनायनिफ्रायनो मथा मथि आं न'आव फैनाया मास मोनसे जाबाय बे मास मोनसेयाव मासे दाउला बिराद गिदिर मथा मथि 2 केजि जाहां जागोन बेबो गोमादों सोर जाखो खिथानो हाया दाबो मासे दाउ दं सोरबा गावना हरदो किन्तु नाङासै बे दाउआहाय आथिं लेंग्रा थाबायगासिनो आरो बे दाउआथ' बिहालिसो जादोंना ना सोरबा खुबिनायाव सोरखौ बेखौबो थाबायनो हाया जाना लेंग्रा जानानै टेबोल सिङाव फैना दंखायोमोन बे गाय थाबाय आरो दायो मानियावबो दाउखौ लाखाया दाउ लाबानो सैमा लाङो फिसा जाहांबानो सैमा लाङो दाउआनो थाखाया ओंखायनो लाखाया आं दाउखौनो दाउ लानोबा खुला जागा जानांगौ एकदमबारे दुब्लि बारि जानांगौ खाथि खाला मानसिनि न' थायि जानांगौ होमबानियासो दाउ थायो आरो सोरहाबा न'खराव बेमार जाबाथाय दाउफोराबो जाहाथे सना गोजान जानांगौ न'खरफोरा बेबायदियावसो दाउ थायो आरो सोरहाबाफोर बिराद दाउ मानि जानाय दंना बिसोरहा मालाय दाउ जायो आरो जोंफोरा दाउ मानि जाया नालाय ओंखायनो लाया माथो खालामबावनो उपाय गैया खाफालानो बिदिबालाय नै मालायसो मार गिदिर लाबोना दोनखाबाय खेबसे लागिनो जि बुग्रा साबनखौहाय इयाव दं मुरि सेरसेमोन जायै नै एसेल' जाना थाबाय ओमफ्राय इयाव दं नै मटर ग्रीन मटर पेकेट लाबोना दोनदों जायै एसेल'सै बुरजाथारमोन इयाव दं आं बनायनाय पक'रि नै बायनायावसो दिनफ्लांबाय आङो नाया हुसिया आं दायो सावदोंमोन आरो पक'रिखौहाय आटानि ओमफ्राय अंगनबादिनि सुजि मोनो बिदि मिक्स खालामनानै बनायदोंमोन रावबोआनो जायासै आंल' जाबाय नै आं दायो आं बनायनाय पक'रिखौ जानोसै रावबो जायासै नालाय आं फुङाव हारसिं जानायानो रावबो जायासै ओरैनो गाज्रि जागोन बेनिखायनो आं जाबाय आरो बिराद गोथावथारमोन टेस्टि जादो दै गांबाय नालाय दैबो लोंबाय एसे रावबो जाया नालाय लोङा नालाय बेनिखायनो हारसिंनो जाबाय आङो फुङावनो रेगुलार बिजि थुजाहैनांबाय थादोंना आंना गोरनायाव एसे प्रब्लेम जादों ओमफ्राय फिसाजोआथ' उन्दुगासिनोमोन आं बेखौ लांफायासै बिनानावजों थांफाबाय आङो ओमफ्राय जोंहा माहिया दाखालि फैनायाव काप मोनसे लाबोफादोंमोन आरो फिसाजोनो गिफ्ट फुङाव जाहाथे साहा लोङो बियावहाय ओमफ्राय आङो लिचि 10 रुपिसनि लाबोना होदोंमोन ओमफ्राय बे कापाव होबायमोन फिसाजोखौ नै लोङासैयानो ओरैनो दोनबाय आरो लोङासैयानो माने ओरैनो नस्थ' जाबाय बुजाग्राबो लाबोदोंमोन किन्तु लिचिखौहाय इयावहाय आङो लखबनानै होदोंमोन आरो ओमफ्राय बे दखानियाहा पाइपखौ हरनो बावगारबायमोन सनाफोर आंना बेमार जानानै मा मुलि जानांदों नै एकदम मुलियानो मुलि आरोना इफोराव आरो बिजिबो 10तासो लाबावनांगौसो आरो नै बे प्लास्टिकआवबो बेसेबा बुरजा नै दावाइ बाख्लाफोरानो नै बेसेबा गोलाव जाखांबाय आङो फोथायनायसो नङा रावबो नै बेसेबा गोलाव जोबनोनो गैला मुलि जानायानो आंना नै नाय बेसेबा मुलि जाबावनांगौ इफोरखौहाय आरो दंबावोसोमोन नै इयावबो आरो बाद बाखि गारहरजोबजाबावबायसो बेसे जाबावनो मुलि खुगा बासिबाबो माथो बेमारा हामलायलालाहाय इयावबो मुलि दंबावोसो बिजि लाबावनांबावगोनसो 10तासो आं ओंखाम जानोसै दायो बारा गोबाव खिथिया दसेल' खिथिगोन बारा केमेरा भिडिअ खालायनानै आङो ओंखाम जाबाथाय ओंखाम खहाबा सिरि थालाय हाल्ला खालामनाङा मामि बाराद्राय भिडिअ खालामनाय ओंखाम जाबाथाय खहाबा आंहा थारमाने नै ओरैबायसा गोथाव
बेबो लकेल दाउबावसो लुगैनाङा दे आं जानायखौ मानसिफोरा बुंनो हागौ मस्ला मस्लि होआबा मा गोथाव जानो होननानै खिन्थु इदि संनायासो बिराद गोथाव जायो बारा मस्ला मस्लि लाबा गेस्टिकसो जायो गेस्टिक जायो उन्दुदो मामि उन्दुदो मासे खायसो 2 घन्टासो मबाइल नायबाय बिबेनिखौ दा बहाय आयो बेबो राइम्स नायबावासो शर्टसो नायो शर्ट बिराद एमबि थाङो राइम्स नायबावासो शर्टसो नायबावो दस दिनसो जाबायमोन 10 दिन 7 दिन बेदर जायैया दिनैसो जादों आङो ओंखायनो खब'बसो ओंखाम सोबानो सोरगोखौनो मोननाय लादों दसे उनाव लोगो मोनसिगोन एसे खरधर जानो हाया लासै जानोसै आङो एसे आराम बेदर मैगं संदो लासै जानोसै आङो नोंथांमोनखौ दसे उनाव लोगो मोनसिगोन दै स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेबाङानोमोन आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोबाथाय लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय